दे बेखौ सापर्ट खालामबानो जागोन गाइस। गोसा होनदोब्रा। यो, यो। खोनायाखै। हाय होनब्रा। Hi, welcome to my back to नै my सिख्लाफोरा मालाय रिल्स बानायनो फैदोंमोन दलङाव। जामायजोमोन गोलोमफ्रुजोब्बाय आङो, देन्जार गोलोमखाबाय नै। हेलौ जामायजोमोन, welcome to back my YouTube channel. आंनि बे फिसा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय आरो ना। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोद मोजाङैनो दङ आरो ना। जामायजोमोन, दायो आङो ब्लग बानायनो स्टार्ट खालामदों आरो ना। बिदिब्ला आंनि ब्लगा माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला थौदो, चलो। नै जामायजोमोन, जोंनिया एकदम हाग्रा गोजामोन ना, लामाया दानस्रांजोब्बाय मालाय सेंग्राफोरा साफाथार खालामबाय। नै बेसेबा हिट नुहुरखादो। ओइनो सिख्लाफोरा पिक लागासिनो मालाय, ओइनै देन्जार फट' लागासिनो मालाय सिख्लाफोरा। इयाव फैनानै अबेनिबा फिसा फिसाथार उन्दै उन्दै जि लांदां जाखाबाय लामायानो। देन्जार हिट नुहुरखासिगोन लामाखौ ना। ओइजा गोजौखि ओइनो लामाया, सिख्लाफोरा मालाय फट' लागासिनोलै। जामायजोमोन, जोंसफोरा गैया, फट'बो लानो मोना। नैयाव माबा बारदोंमोन आरोना, नै आवजार बिबार बारदोंमोन। नै नै बिबारा नै जि साफाखामोन, नै जि साफा बारखादोंमोन, गैला, सिरिजोब्बाय। अखायानो अखाजों बुफ्लेजोबना सिरिजोब्बाय ना जामायजोमोन, गैला आरोना। नै लामाया बेसेबा साफाखा, नै लांदां लांदां नुहुरजोबदों। नै सिख्लाफोरा होख्लायदो मालाय बिदि फट' लानाया। जों ओरैनो गिदिंथिंनो फैदो आरोना। ओइ सेथाखौबो दानना गालांजोब्बाय। दै जाहांबाय नै जोंनिखि जामायजोमोन, माइ गायनो हासिगोन। दै जाहांबाय आरोना, इयाव माइ गायनो हाथ'वा दानो होनबाबो ना, दैबाना जाबावगोनसो इयो आरो बेसेबा। नै लामाफोरा लांदां लांदां जाजोब्बाय जोंनिया, ए बेसेबा लांदां जाखाबाय आरोना। नै जामायजोमोन, जों मैया इयाव दिंखिया खायै खायै जादोंमोन, खिन्थु दिंखियानो फांसेबो गैला, दानफायजोब्बाय नै, गैला। एसे आराम जोंबो बहाबा फट' खेबनोसै थौ। जों ओरैनो बेरायनो फैदो आरोना जामायजोमोन। लामाखौ माने दहायो सेंग्राफोरा माबादो हाना गालांबाय नालाय मेचिनजों, ओमफ्राय जों बेखौ नायनो फैबाय आरोना। ओमफ्राय दा नायबाय, नै लांदां लांसिं खालांजोबना गालांबाय, दंफां मानि लान्थ' लुन्थ' दानना गालांजोब्बाय। नै गैला, खोमसि माबा खोमसि जाहां जाहां जागासिनो आरोना। नै लामाफोरा इनिफोरखौ दानजोब्बाय, नै लांदां लांदां जाजोब्बाय। इ मोसौलाय मेंख्ल' माखौ नाहरबाय थादोलै माथिंजाय। जोंफोरा बेटारि गैया नै, जोंनि आथिंसो आथिं आथिंदो, नै आथिंदोनो बेरायगासिनो जोङो। जामायजोमोन, ओइनो गोथैसालियाव न' नुहुरदोना, नै गुफुर नुदोना, नैयो लाइनदो साव, लाइनदो मानसि गोथै सावग्रा न' आरो इयो ना। एकदम हाग्रा गेजेराव दोनखायो, नुवाखै? नै एकदम लाइनदो सावो आरो इयाव मेचिन मानसि गोथै सावग्रा। लाइनदो मानसि गोथै सावनाया हांगार जायोना जायालै जामायजोमोन, खोन्थाहरलाय कमेन्टआव। आं मिथियाखै, नुफेराखै। ओइ सिख्लाफोरा इयाव रिल्स बानायगासिनो आरोना। नै नै सिख्लाफोरा रिल्स बानायबाय दोङो। इनो इ मोसाना खोन्थिहरदों इनो, जोंहा दलिया देन्जारलै इयो मालाय। इनो मोसाना खोन्थिहरदों, रिल्स बानायगासिनो इसोरो, उन्दै उन्दैथार फिसा फिसानो गासिबो जमा बानायगासिनो मालाय। जों दायो थांनो लांसै आरोना जामायजोमोन। नै सानैबो फैदोंमोन, जोङो थांनोसै, थांसै आरोना। सासे इनो मोसाना खोन्थिहरगासिनो दे, मोसाबाव। दलिया मोसादो जोंनिया लोगोआ। आयै दे मोसाबाव, मार हिट नुखादो जायगाखौ जामायजोमोन। नै दासो दैज्लां दैज्लां बेसेबा साफा जादों आरोना, बिफांफोरा खायमा खायमा हाखरा बुंजोब्बाय। नै जोमोन, जोंनि दलङा बेसेबा दाख्लै दैयानो गैथारामोन ना, नोंसोरो नोंथांमोननो खोन्थिदोंमोन ना। नै दिनै मार दै जाबाय आरोना, नै फर्टि हरसेयावनो बोहैलायनाय जाना थादों। नै नै जामायजोमोन, नायदो, नै दैया बोहैलायनाय जाबाय आरोना। ओइ दैमाया बेसेबा गोलाव आरोना, ओइ खिजायबो दोङो मेटखा गोजा। ओइ नैथिंबो ओइथिंजायबो फुख्रि दङ आरोना, ओइ नैथिंजायबो ना हगारै जा फुख्रियाव। ओमफ्राय एखि दैमा, ओइ जेखिबो दै गोजा दै गोजा जाजोब्बाय। ओइ सिख्लाफोरा दाबो थाङाखै, हाग्राखौ सैजोबना होनायखाय लांदां नुलायदो। दै भर्ति जाबाय, मबाइला गलांगोन आंबा थैखाबाय आरोना जामायजोमोन, सेस जाखागोन आं, बुवादो बुजाखागोन। जामायजोमोन, देन्जार रिल्स लाखाबाय आरो आंना खानाय खानाय हेगारलायना रिल्स लादों आङो ना, नानिखौ इउटुबावबो होगोन, फेसबुकआवबो होगोन आरो आंना रिल्स लादोंमोन थारमाने। ओमफ्राय आं दा थाबायना रिल्स लाबावनो नायदो आरो ना जामायजोमोन, मार हिट नुखादों आं माने जायगाफोरखौनो बेसेबा हिट नुखादों। इनो नाय दलङावबो हिटथार आरोना जामायजोमोन, नायदो ओइनो सिख्लाफोरा इखो रिल्स लागासिनो। इनै सिख्लाफोरा दाबबो लाखाङाखै आरो रिल्स, माने आंबो सिख्लाफोरखौ नुनानैनो लाबाय आरो ना। बहा थांनाय बाजै? ओरैनो सिख्लाफोरखौ रिल्स बानायनो होनना बानायफैदोंमोन जोंबो दसे। जामायजोमोन, गोलोमफ्रुजोब्बाय आङो, देन्जार गोलोमखाबाय नै, खाथ्रा गोलोमखादों। नै सानैबो फैदोंमोन आरोना जोङो, रावबो लोगो गैया दिनै आंना, माने जों दिनै सानैजों बेरायनो फैदों आरोना। नै जायगाखौ हिट नुदोंना, नोंसोरखौ नुहुराखै सनाफोर, नोंसोरखौ नुहुराखै। सिख्लाफोरा हाय होनहरदो आरो ना, ओइनै ओइनै सिख्लाफोरा हाय होनहरदो बिसोरो। ओइनै नुहुरनायानो जायाखै आं, सेलफिस लादो, इसोरो बेग खालामदों होननानै हाय होनदो आरो ना जामायजोमोन। दे हाय होन दानिया। होमबालाय माथो दहाय होनदोंमोन? ओइनै सिख्लाफोरा दहाय होनहरदोंमोन, दासो होनफिनबाय। खोनाफैयाखै नोंसोरनिखौ। नङा नोंसाबा नै सिख्लाफोरा फैदो आरोना, हाय होननो फैदो। गाइसमोन, जामायजोमोन दलि फैदो। दलि मा एसे खारबोलायदो, बहा थांनो खारदो? जों आंखौ लोगो हमफैदो नोंसोरो। आंखौलाय मानो लोगो हमसै ना जामायजोमोन? मानोना बे जाबाय इउटुबार। मानो लोगो हमफैदो आंखौ खोन्थालाय। नोंखौ जोङो नोंनि मानो लोगो हमफैदो खोन्था। बापरे, दैया। मानो लोगो हमफैदो? बानायबाय बानायबाय नालाय। ए नोङो ओमफ्राय मबाइलखौ खोलैना हाखराव गोलैगोन नामा? भिडिअ बानायदों नालाय, ओंखायनो नुना खारदों। ओइ लिंहर। मा होनदों नोङो? नै हाय होनब्रा। Welcome to my back to नै सिख्लाफोरा मालाय रिल्स बानायनो फैदोंमोन दलङाव, लोगो मोनबाय आरो इसोरखौ। नै गामिनिनो। गामिनि नङा, गामिनि नङा। आङो जाबाय माबानि, मा होनोमोनलाय बेखौ? मा होनो गावनि गामि लंकानि माबानि। आङो शिलंनि। आय' बेस्टि माजोन। आं दिल्लीनि। हे मालाय माहाजोन नुयो। ओइ नङा गाइस। माहाजोन थाङो नै। नङा, बिदिनो गाइस। माहाजोना मालाय। नैबे रिल्स बानायदोंमोन आङो, नै खांख्राइ खेवलायनानै खानाय खेवलायना लाबाय। दे बेखौ सापर्ट खालामबानो जागोन गाइस। गोसा होनदोब्रा। यो। खोनायाखै। बेखौ सापर्ट खालामबानो जागोन गाइस, जोंनो जेबो ना द' गाइस, लाइक एन्ड साबस्क्राइब। खाना मोनजाबानो जागोन। अके गाइस, गोदो गोदो। नोंसोरखौ आं लिंहरगोन दे। बासायाव सिनाया नोंसोरखौ दा अबेनि? सिनाया, आंखौ सिनाया। आं नोंखौबो सिनाया अबेनि। आंखौ सिनाया। Yes bro, bye guys, जों थांनोसै दानिया। दे थां, बाय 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 बाय। मालाय रिल्स बानायनो थांदोनो सिख्लाफोरा, आंखौ लोगो हमफैदोंमोननो जामायजोमोन। मालाय आंखौ लोगो हमफैदोंमोन नोंसोरो। मानो लोगो हमफैनाय नोंसोर आंखौ हा खोन्थालायबाय नोङो। गावबा गावनि सिनायथि होनो फैदोंमोन। अ गावबा गावनि सिनायथिसो होनो फैदों इसोरो जामायजोमोन, मिथिंना थांबाय। दायो नों खारलांजोब्बाय मालाय, ओइ नों गोजानाव थाहैबाय। बा नोंखौ खेबाखै, नोंबो खेबजादों होमबालाय। मालाय सिख्लाफोरा फट' लानायानो लानाय। खैथा मबाइलानो बुंजोब्बाय खोना दालागि इयो। एसर मबाइलानो बुंजोबलायबाय खोना। इमान फट' लाबाय इसोर बेसेबा गोबाव। ओइ सोरलाय सोरमोन, मानो थांख ना नोंसोरदो फैखायाखै? हय थिखांबाय। अ माइ गड, अख्रांखौ जि साफा नुदो। थांनो गोसो। बेसेबां खबरखौ दासो सदाम बेथुमबो ए मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा। मायबा सानदों इयो, केमेरा सानदों नै जामायजोमोन। 12, 13। केमेरा सानदों इयो। बिबारखौसो नै बिबार होनानै लाद'। बाख्ला। बिदिनो खा बाख्ला। मोनसे, मोननै, हाव। मा साननो फैदो इयो? आलायखौनो सिथाबबाय। सिथाबनाय बायदिसो। खिथाबाखै, इदिनो खा डाइरेक्ट। आयौ मा एसे मा बुंलायदो? मा नुदोंमोन नोङो? हे होनलायनाय मा नुदोंमोन? जोंखौबो। हा? होनदों मा बुंनाय होनदां। अ। दाख्लैबो इसानाव हाबादोंमोन दे। सोरनाव सोरनाव दे? हाबानियाव इसानाव जोंहा मामि लानाव। ओइ सिख्लाफोरा थांबाय नै जामायजोमोन। जि बुरजा फैखादोंमोन आरोना इसोरो। खैजोन? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, सातजोन फैदोंमोन आरोना। थांबाय इसोरो, दायो जोंबो थांनोसै। नै लामाया ओइ नै जोंनिया लांदां सिदां जाजोब्बाय।